Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे फारि-फारि नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। थुदो बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय जानांगौ। आं बेयाव बांद्राय बुंनो लागा बाथ्रा गैला। दिनैहाय आं मोनसे कभार भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबखावफैदोंब्ला नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। जेब्ला आं गोदान भिडिअ हगारो अब्ला नोंथांमोनाबो नुहैनाय बायदि। लोगोफोर, आं दिनैहाय बिथां मेन्डेल आदानि एसे डायलग आरो एक्टिं खालामनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे डायलगा जाबाय आसा बुन्दा शर्ट मुभिनि। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आयनायाव नायबोला दुखु मोनसै आंलाय आंनि महरखौला। गुड मर्निं, गुड मर्निं। वाइ सार, गुड मर्निं। गुड मर्निं बिमा, गुड मर्निं। जाबायानो आंना देलायनाया। बिमा ओजों फैनायसाय खनसे नायस्रालांनो। आंना जाबायानो बिमा, नायलांनां खनसे ओरै फै। मा गुड मर्निं जाबाय थाखो? दिनैलाय मानि गुड मर्निं जाखो? माबालाय बिमा, सारखौ गुड मर्निं होनो थाखाय आं रिहार्सल होबाय दं। माबा सना, नोंनिया माबायदि मोनखो लोमजानाया? एसे मोजां मोनदों ना? मोनाखै बिफा, एसे दुरबलल' मोनदों। नाथाय बिफा, जोंनि सेन्टारनि डक्टरा गोदानै फैनाय। आंनि मुंखौ गाबज्रिब्लानो नों पलिअ' बाक्सुखौ नाजावना ला आरो आंनि लोमजानायनि खोथाखौ बुं। जागोन सरा, नों टेनसन लानाङा। आं दिनै नोंनि आसानि खामानिखौ आंनो मावगोन। नाथाय मोनसे खोन्था, न' सिङावनो नों एरसोनानै थाबाय था। सोरबा फैबा दरजाखौ खुलिना होथारनाङा। अ बिफा, डक्टरनिफ्राय मुलि लाबोफा दे। जागोन सना, थिग दं। थेंक इउ सना, नों न' सिङाव हाबदो। न' सिङाव जागोन सना, अके, लाभ इउ।